बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा होननानै आं दिनै अहंकारै बुंनो नागिरदों। जोंनि इउपिपिएल सरकारा बिटिसिनि 40टा बियाबाव मोनफ्रोमबो बियाबनि बेनिफिसारिफोर गभर्नमेन्ट बेनिफिसारिफोरजों 10,000निफ्राय 15-20,000 गेटारिं खालामनानै जोङो थांनाय 17 बोसोर बिपिएफनि समाव मोनै बुस्थुखौ जोङो जे बोरै मोननो हाखो बेखौ लानानै जोङो सावरायलायनाय आरो बेवहाय जोङो सांग्रांथि मोनसे सभाबो लाफानाय जादों, सावरायलायनायबो लादों। सांग्रांथि जों बेखायनो लानाय जादों जे आरोबाव जोंनि समाजावहाय बर' अना-बर' सोरबाया राजखान्थि खालामनो नागिरदों, आरोबाव जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौ बोखावफ्लेनानै सोरखौबा बाथौ, सोरखौबा ब्रह्म, सोरखौबा बोलि बाथौ, सोरखौबा बिबार बाथौ, ब्रह्मनि गेजेरावनो मोननै ख्रिस्टियाननि बिसोरावहाय केथलिक, बेप्टिस्ट, एनएलसि, सिएनआइ माबा माबि बोखावफ्लेनानै बर'खौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनायनिफ्राय जेन जोंनि हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजों खौसे जानानै जोङो समाजखौ माबोरै दानो हागोन बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्रामखौ ससिय' इक'नमिक्स एवारनेस प्रग्राम एन्ड अलस' दा बेनिफिसारि मिटिंखौ जों लानाय जायो। बिटिआरनि चिफ कारगोनां प्रमद बर'नि साननाय बादियै आरो मोनसे डिजाइन खालामनाय बायदि जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 40टा समस्ति दङ। बेयाव 40टा समस्तियावबो साफ्रोमबो बेनिफिसियारिफोरखौ लानानै बेवहाय बेनिफिसियारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम बेखौ जों लानाय जादों। जे आथिखालाव बिटिआर सरकारा जोङो मा फ्लेगशिप स्किमनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनो एबा बेनिफिसियारिफोरनो मा होनो हाखो बेखौ सावरायनायजों लोगोसे बेवहाय जोङो ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्रामखौ लादों। थारमाने जोंनि समाजनि रांखान्थि बोरै जौगागोन बेखौ लानानै जों सावरायदों। आरो नोंथांमोना नुबाय जे आथिखालाव बिटिआर सरकारा गासै 30टा फ्लेगशिप स्किम लानाय जादों। बेनि गेजेरावहाय जोङो जे स्किमखौ लादों दा रायजो राजाफोरनो एबा जोङो बेनिफिसियारिफोरनो बे अनसुंथाइखौ जों होनायनि खामानिखौ जोङो फोजेनबाय। नोंथांमोना नुदों आलारि सोरां, आइ अनसाय बिथांखि, बेजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन नाम होनानै जों लादों। आरो बयनिफ्राय साबसिन दा मोनसे जोङो जोंनि फरायसाफोरनि थाखाय जाय बिथांमोना कलेजाव फरायदों, इउनिभारसिटियाव फरायदों आरो आथिखालाव जों नुनो मोनदों जे जाब्रबथाया माने एसे थाब थाब जानायखौ जों नुनो मोनदों। रड एक्सिडेन्ट बायदि बायदि एक्सिडेन्ट इसोरा दा खालामथों, थेवब्लाबो जोङो मोनसे मोजां माने आसुनि लाबाय। बे जाहैबाय मा जोङो मोनसे इन्सुरेन्स कम्पानिजों जोङो टाइ आप खालायनानै बिथांमोनजों सावरायनानै मोनसे एग्रिमेन्ट खालायनानै जोंनि कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरनि थाखाय माबा मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों जिउ खोमानो गोनां जायोब्ला बै न'खरा जाहाथे एसे अनसुंथाइ मोनथों बेखौ नोजोर बोनानै 5 लाख इन्सुरेन्सखौ जों खालायनानै होनो बेखौ थिग खालामनानै लानाय जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना नुबाय थादों जे जोंनि खुलुमग्रा माखासे जोंनि अनुस्थान प्रतिष्ठानफोर थायो बेखौ आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो जोंनि चार्चफ्राव, जोंनि बाथौ मन्दिरफ्राव, लोगोसे मस्जिदफ्राव मोनजिथान बिदिनो गुबुन गुबुन जाय खुलुमग्रा न'खौ जाया मा नाम दोनो बेफोरनो जोङो नोगोद 2 लाख रां होनायनि हाबाफारिखौ जों लादों। दा बेनिखायनो आं सानदों जे बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रायजो राजा बिथांमोना मिन्थिनो मोनगोन जे थारैनो जोंनि बिटिआर सरकारा मा मावमारदों। दा नोंथांमोना जुदि साफा साफा नायोबा नुगोन जे जोंना गोबां माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ। बिथांमोननोबो जोंनि बिटिआर सरकारानो निजाबबियायै 25,000 जोङो होजेनबाय आरो जोङो 27,000 होनायनि बाथ्राखौ जों खोथा बुंदोंमोन, नाथाय जों फेज वाइज होलांगासिनो दङ आरो बेखौ जोङो फुलफिल खालायगोन। दा बेनिखायनो आं सानदों जे जोंनि गोदान मोनसे सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों जोंनि सरकारा हाबा मावदों आरो सोरबिथिं बिथिङै जौगानायनि जों हाबाफारिखौबो लादों। जोंनि फरायसाल' नङा, दिनै जोंनि आइजोफोरनि थाखायल' नङा, जोंनि आबादारिफोरनि थाखायल' नङा, जायफ्रा जेरावहाय जि खामानि मावा मानो बे खामानि मावग्रा बिथांमोननिसिम जोंनि सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनानै जों बोरै न'खरफोरखौ जौगाहोनो हागोन, इन्डिभिजुवेल जों बोरै जौगाहोनो हागोन बेफोर गासिबो खामानिखौ लानाय जादों। थिग बेबादिनो 40टा समस्तिनि गेजेराव दिनैनि बे जमदार समस्तिया बे 34 नाम्बार्सआव बे जाबाय जोंनि प्रग्राम गानाया आरो 6थाल'सो बाखि 40टा जाजोबनो। दा बेनिखायनो बे प्रग्रामा जोबोर गाहाम जादों
आरो लोगोसे नोंथांमोना नायदो दिनै जमदुवार बियाबाव जोङो जेरैबायदि टारगेट लादोंमोन बेनि बांसिन मानसिफ्रा दिनै नुजाफैदों जोंनि टारगेटआ 10,000मोन जों नुबाय बेवहाय 12,000निबो बारा मानसिफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों जों बिदिनो नुनो मोनबाय मिथिनो मोनबाय थारैनो प्रमद बर' बिथाङा ओनसोलाव जिहेतु शान्ति आरो लोगोसे खौसेथि आरो जौगानाय खामानिखौ बिथाङा मावनायखौ नुनानै दिनै बयबो लैहोर लैहोर जोंनि बे सरकारखौ बिथांमोना हेफाजाब होनो आवगायबोदों आरो निश्चय जों मिजिंथिदों इयुन समावबो बिथांमोना बेबायदिनो हेफाजाब होलांगोन बिरसा मन्दिर जोङो आथिखालाव बे फेज मोननै थांबाय जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो होदों गोबां जों होनाय जाबाय आरो जायफोरखौ जोङो दासिमबो होनो हायाखै बिथांमोननोबो होनायनि थाखाय बे आसनिया दंबाय थायो आरो उन समफ्राव मोनलांबाय थायो बेनिफिसियारि फान्डनिफ्राय मा आथिखालाव नोंथांमोना नुबाय जे जोङो स्टुडेन्टफोरनि थाखायबो बहाय दङ आरो आइजोफोरनिबो थाखायबो दङ गुबुन गुबुन नामाकरन खालामनानै दा स्टुडेन्टनिखौ जोङो जुदि होनोबा जों बेहाय नुबाय जोङो बिथांमोननो 5,000 करि जाहाथे बिथांमोना फरायनायावहाय एसे अनसुंथाइ मोनो हयथ' बे बिजाब बायनायानो जाथों नङाबा मोनसे गावनि ड्रेस बायनायानो जाथों बेबायदि जों होदों आरो लोगोसे आइ अनसाय बिथांखि दङ बे जाबाय जोंनि माखासे आइजोफ्रा जोंनि बिमाफ्रा जोंनि बिनानाव जोंनि बिब' सोमोन्दो जानायफ्रा बिथांमोना जायगा जायगा फिसा फिसा दखानफोर खालायो दा बे दखानफ्रा जाहाथे आरोबाव एसे जौगाखांथों बेखौ नोजोर बोनानै बयबो 5,000 करि जों अनसुंथाइ होनाय जायो गतिके आं मिजिंथिदों निस्सयकै बियो जोंनि होनाया गिदिर मोनसे एमाउन्ट नङाब्लाबो जिखिनि होबाय बेजों एसेब्लाबो गावनि दखानखौ फोसाबनानै लानो हादों आरो न'खरखौ बिथांमोना सामलायनायावहाय एसेबाबो हंगा सुंदों होननानै आं सानो दा जोङो जमदुवार हिसाबै जिहेतुके नोंथांमोना मिन्थिगौ जोंनि इउपिपिएल दोलोआ मोन 40टा समस्तियावबो फैबाय थानाय जोंनि बिटिसि जि इलेक्सन बेवहाय जोङो बाहागो लागोन थिग बेबायदिनो जोंनि बे 4 नम्बर जमदुवार समस्तियावबो जों साखाफारा जानानै दङ आरो जेरैखि जे माने मोगा मोगि फैया मानो बेखौ जोङो नेवसिनानै जोङो देरहासारनायनि खामानिखौ जों मावगोन आरो आथिखालाव नोंथांमोना नुबाय जे फिन प्रमद बर' बिथाङा जे मेजरिटि नाम्बार्स लानानै जे नैथि खेबनि थाखाय बिथाङा सरकारनि सासे आरोबाव सिट जानो थांगासिनो दङ बे दिनैनि थारिखआवनो बे क्लियार जाबाय